जोबोर गोजोननाय मोनदों दिनै बे बिजिनि हालामनि बर'लागावआव थेंफाख्रि फोथाराव गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादनि गा 65थि बोसोरारि जथुम्मानि नैथि हाबाफारियाव दिनै बान्था राननायजों लोगोसे गुबुन गुबुन बेवहाय बिजाब बेखेवनाय हाबाफारि जादों आरो दिनै बेवहाय आं गोजोननाय मोनदों जे गिबियै आंखौ प्रमिला खाख्लारि राव सोलायनाय बान्था बेखौ दिनै होनाय जादों। आङो गुदिनिफ्रायनो गोबां बिजाब आङो नेसनेल लेभेलनि आरो आसामनि माखासे बिजाबफोरखौ आङो ट्रेन्सलेसन एबा आङो राव सोलायदोंमोन आरो बेखौ आङो साहित्य एकाडेमिनि बान्था मोननाय मेदिनी चौधुरीनि लेखा बेयो बिपन्न समय बेखौ अलखद सम होननानै आङो राव सोलायदोंमोन आरो बे राव सोलायनाय बिजाबखौनो बिथांमोनहा बिजाब सायख'गिरि बिथांमोनहा सायख'नानै आंनो बे बान्थाखौ होदों। आं गोजोननाय मोनदों। आङो सिगाङावबो गोबां बिजाब बेबायदि आङो राव दानस्लायदों। बान्था मोननाया गिदिर बाथ्रा नङा। जोङो माखासे मोजां मोजां बिजाबखौ बर' रावा जिहेतु मोनसे लेंगुवेज जाबाय आरो 22 रावनि मादाव वान अफ दा रिकगनाइज लेंगुवेज बेयो गनायथि मोननाय राव नेसनेल लेभेलाव हारिमायारि थाखोआव बेयो मोनसे जौगासार आरो गनायजाथाव राव। दा साहित्य एकाडेमियाबो बान्था होयो। दा बे बेलायाव आङो साबायखर बावदों सायख'गिरि बिथांमोनखौ जे आंखौ बे अलखद सम बे बिजाबाव बान्था होनायनि थाखाय। आरो आङो गुबुन गुबुन समाव आङो सुंद' सल' आरो सम सम आरो खन्थाइबो आं लिरदों। सुंद' सल'आ एसे द्लाम जाबाय आरो आङो थुनफावथिनाबो लिरदों। थुनफावथिनाया गांबा जाबाय आरो रेडिअ' ड्रामाबो आं लिरदोंमोन आरो सावथुन मुलुगावबो आङो मोननैसो आङो लिरनानै होदोंमोन आरो सावथुनावबो आं बाहागो लाबोदों। दा खोथाया जाहैदों जोङो गोबां बिजाब साफायदों नाथाय फरायगिरिफोरनि अनजिमाया खमायलांदों। दा फरा बिजाबखौ आं बुंनो सानाखै। बे टेक्स्ट बुक गोबां बिजाब दङ। नाथाय दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जे जोंनि लिरगिरिफ्रा गोसो दुंगाखांनानै गोबां बिजाब साफायदों। दिनैथ' 100नि बारा बेवहाय बिजाब बेखेवनाय जादों। दा बियो मोनसे बर' राव जौगानायनि मोनसे बियो आगान आरो दिनै बर' रावा भारत संबिजिरजों गनायजानाय बे राव हिसाबै जोङो इन्डियान लिटारेचार जोङो नेसनेल लेभेलाव जोङो फेर मारिनानै जोङो सोलिनो हानांगोन आरो जोङो बिजाब साफायनांगोन। सोरबा फरायो जों खोथा गैया, बिजाब साफायनांगोन आरो बे बिजाबनि गेजेरजों आरो बर' बिजोंनि गेजेरजोंसो जोङो बे रावखौ बे थुनलाइखौ जोङो गोसारहोनो हागोन आरो गुबुन हारिनोबो जोङो मिथिहोनो हागोन। दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा जोङो डक्टर बि.आर. आम्बेडकार लिरनानै गालांनाय जिथु संबिजिर बे संबिजिरखौ बर' रावआव जोङो दानस्लायनानै जोङो बेखेवनो हाबाय। दाख्लै हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ बेखौ बेखेवदों पार्लियामेन्टआव। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो जोंहा माल्टिलेंगुवेल जोंहा डिक्सनारिबो जाबाय। हिन्दी डाइरेक्टरेटआ खालामदों आरो गुगल सेवआवबो बे बर' रावा हाबबाय। वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज जाबाय। गतिके आं लिरगिरिफोरखौ खावलायो बान्था मोननो थाखायल' लिरनो नाङा, जे बर' रावखौ मारै जोङो मुलुग दरबाराव लांनो हायो आरो गुबुन गुबुन मोजां बिजाबनिफ्राय इंलिश लिटारेचारनिफ्राय हिन्दीनिफ्राय बा गुबुन गुबुन रावनिफ्राय जोङो बर' रावाव दानस्लायनांगौ आरो जोङो बे रावखौ फोथांनो थाखाय जोङो अराय सिन्था सरसा खालामनांगौ आरो लिरगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायो आरो जाहाथे जोंनि लिरगिरिफ्रा गोसो गुदुङै खामानि मावो, गोग्गो
गोसोजों खामानि मावो बेखिनिखौनो आङो खावलायदों।